यानो खुखाजोबनानै हा थोबसेबो गैला बिनि थाखाय जों लुगैदों सारनि सिगाङाव माने जोंनो थानो थाखाय सुबिदा होनांगौ। मोनसे आपडेटआव नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय थालायबाय। सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआव दे जिबायदि माने हाग्रा दानस्रायनानै थाफैनाय एबा रायजोफोरखौ एबा सुबुंफोरखौ दे बिटिसि सरकारा न'फोरखौ सेफायनायनि मोनसे राहा खालामदों नङा होमबा एबा बिथांमोनखौ होखारनायनि मोनसे राहा खालामदों। बे राहा खालामनायाव दा बिथांमोनानो फोरमायदों दे जोङो बेवहाय हाग्रा दानस्रायनानै जोंनो थाफैनाय एबा जोंखौ रावबो लाबोआखै जाहाथे दा हाग्रामा महिला सार बिथाङा अननानै जोंनो थानो थाखाय हा एसे होयोब्ला जों गाहाम होनना सानो बिदि फोरमायनायखौ जों नुदो जाहाथे माने बिथांमोना माने न'फोरखौ सेफायगोन आरो बेवहाय थाया जाहाथे माने बिथांमोननो एसे थानो थाखाय हा एबा जागा होयोब्ला गाहाम होननानै सानो आरोना बिथांमोना। बेजोंनो लोगोसे दे बेहाय उन्दै उन्दै गथ'फोर दङ नङा होमबा बे उन्दै उन्दै गथ'फोरनो माने बिथांमोना फोरमायनाय मथेबा बेवहाय माने फोरोंनो थाखाय जेबो स्कुल गैया बेजों लोगोसे बिथांमोना शिक्षा मोनाखै फरायनो थाखाय बेफोरबायदि बुंनायखौ मिथिदो आरोना हाग्रामा महिला सार बिथांनो दे जोंखौ उमुक जायगायाव एबा मोजां जायगायाव लांनानै जोंनि गथ'फोरखौबो एसे मोजां मोजां शिक्षा एबा मोजां मोजां स्कुलाव फरायनो थाखाय एसे खाबु मोनथो होननानै माने बिथांमोना फोरमायदो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो बिदिब्ला मा फोरमायखो एबा बेवहाय थानाय रायजोफोरा एबा आइजोफोरा मा फोरमायखो नोंथांमोना नायलांदो बिदिब्ला जै बर' हारिनि यानो खुखाजोबनानै हा थोबसेबो गैला बिनि थाखाय जों लुगैदों सारनि सिगाङाव माने जोंनो थानो थाखाय सुबिदा होनांगोन आरो जों बेयाव गैया नङा जोंनो 40 गिदिर मानसि दङ आरोना बेनिखायनो जोंनो थानो थाखाय सुबिदा होनांगोन बे सारा जोंनिसिम। गथ'फ्राथ' दङ दंनाया न'खरसेयाव सोरनावबा साब्रै साथाम सानै बेफोरबायदि दङ आरो गासिबो दा फरायनायनि थाखायबो दा असुबिदा जानानै दं नालाय फरायनायनि थाखायबो गथ'फोरनि थाखाय माने सुबिदा होनांगोन आरो। नोंसिनाव हा हुआनो गैथारामोन? जोंना गैखाया सफाय खुखा जानानै जोंना हायानो गैखाला सारनिसिम हाग्रामा महिलारि सारनिसिम जोङो बुंहरनाय जाबाय आरो दा माने जोंनो जिरायनो थाखाय जोंनो माने सुबिदा नांगौ आरो जोंना दै खुखा जानानै जोंना हायानो गैखायामोन नालाय बेनिखायनो जों दा बेयाव फैनानै थाफैनांगौ गोनां जादों आरो हाग्रामायाव सनिपुरनि सफाय दैया जोंनिया होजोंहाय फुरनायावहाय जोंना ओरै बे लावदांगि ओरैजाय सेस माने गासिबो जोंनि ओरै माबायाबो मावरियाफुर गासिबो ओरै खुरखाजोबखानायखा आरो बाथासि एरिया सेस खुरखाजोबखानायखा सफाय दैया आरो बियो गलगथा 4 नं गलगथा। अननानै जोंहा हा हु गैया जोंखौ दाबसे जायगायाव गोजानाव अननानै मोजाङै मोजां संसार जानो दोनहैबानो जाबाय। खस्थ' मोनोथ' आरो दै लायनाय हाजिरा हुजिरा मावनानै जानाय बिराद खस्थ' थाफैनांगौ जादोंथ' आरो हा हु गैयिनि हायानो थोबसेबो गैया नालाय थानोनो बेयाव थाफैनांबाय जोङो। धिकियाजुलि ओमफ्राय सुङाजान दैमा दंना हाखौ खुरजुबबाय माइ गायनो हायाखै ओमफ्राय माइ गायनायखौबो लांजोबबाय ओमफ्राय हा गोदान खुलिदों होननायखाय इयाव फैबाय आरो बेलेग मानसि लानाय माने इयाव माबा फैबाय आरो नेनो होननानै बिदि खोनानानै फैदो जों रावबो लाबोआखै लाबोआखै जों इयाव ओरैनो आगोलाव बेसां होनदो 5 बोसोर जाबाय होनदों नामाथाय मानसिफ्रा ओमफ्राय जों बारा दिन जायाखै आरो मास मोननै जाबाय आबाद दा मावाखै हाग्राल' माबागासिनो हाग्रा फिसा फिसाखौ बेसां जायोथाय दा माबायाखैना ओरैनोसो दानगासिनो दा जेबो माबायाखै हाखौ रानाखैबो माबायाखैबो जों आगोलाव माने इयाव 5 बोसोरसो जाबाय नै इयाव थाफैनाय मानसिफ्रा ओमफ्राय इयाव जों खोनानानै फैबाय नालाय बेयाव उपाय गैया होननानै इयावनो थाबाय आरो फैसायालाय बिदिनो माबा माबि खांनांगौ आरो जों दा माबा होदों 7,000 ना 3,500 होनदों खोमा रायजोआ बेयाव बेसेबां हा हगारना होगोन दा रायजोआ देनांहायसो बेसेबां होयो आरो मिलायनानै होगोन आरो मिलायनानै बेसेबां होयो दाननानै